हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान मोनसे भिडिअहा गासैखौबो खुलुमहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जाबाय सिम्पोल बिहामजोफोरनि मेकआप खालामनाय आरो अबावबा सोरनिबा वेडिं पार्टियाव थांनाय ओमफ्राय मार्केटफोरावहा शपिं खालामनो थांनाय नै बेबायदि सिम्पोल स्टाइलनि नोंथांमोना न'आवनो माखासे थानाय नोंथांमोना दैलि इउज खालामबाय थानाय प्रडाक्टजोंनो बेबायदि सिम्पोल मेकआप खालामनानै थांनो हागोन। स' माबायदि खालामो नोंथांमोना फारि फारि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय। ओमफ्राय आं दा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। लोगोफोर नै बयनिबो सिगाङावनो जों खानायखौ नै बेबायदि क्लिन खालामनानै लाग्रोनांगौ। ओमफ्राय आरो बेबायदि खालामग्रा गैयाब्लाथाय नोंथांमोननाव हेयार बेन्डथ' थाखायो, हेयार बेन्डजों बेबायदि खाना लाग्रोबानो जाबाय। ओमफ्राय फेसआवहा जों बयनिबो सिगाङाव मयस्चराइज क्रिम फोननांगौ। आंनाव मयस्चराइज क्रिमा माने बेलेग प्रडाक्ट गैया, स' बेनिखायनो आङो माने बेबि क्रिमखौनो आङो इउज खालामदों मयस्चराइजनि थाखाय। मोजांनो बेबायदि फेसआवहा ब्लाम खालामनानै लाग्रोनांगौ। ओमफ्राय दा आङो नेक्स्टआव लागायगोन सिसि क्रिमा आरो नैबेनो दिनैनि मेन आंनि मेकआपनि क्रिमानो जाबाय। सिगाङावहा नैबे सिसि क्रिमानो। ओमफ्राय नैबेखौ दा इदि मोजांनो डट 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 पुरा फेसआवनो लगायना लाग्रोनांगौ। ओमफ्राय माने नोंथांनि जुदि सेहेरायाव बांद्राय जेथिं साइडआवहा ब्लेक सिप बांसिन दङ नैबेयावहाय एसे बांद्राय डार्क फुनब्लानो जाबाय। माने एसे डार्क फुनबोला मोजांसिन कभार खालामो। सेना डिस्टार्ब खालामनायखाय सेनखौ फुनानै दोननायसै आङो। ओमफ्राय माने ना फेसआवहा क्रिम बानायबाथाय बिदि गोदोना बिदि बिखाफोरावबो फोननांगौ जाहाथे मोजां नुयो, नङाब्ला खालि मोखाङावल' फुनबाथाय माने मोजां नुवा। ओंखायनो गोदोनाफ्रावबो फोननाया जरुरि। ओमफ्राय नैबे स्पुनजों मोजांनो नैबिदि एप्लाइ खालामनांगौ आरो नैबिदि मोजांनो एप्लाइ खालामनांगौ आरो नैबे स्पुननि हेल्पजों आरो फेसआवहा गोदोनाफोरावबो मोजां खालामनांगौ, नङाबा मोखांखौल' गुफुर नुबाथाय हामा नुयो। स' बेनिखायनो माने गोदोना बिखा इफोरदोबो मेकआपखौ फुनबाथाय माने खालामनांगौ, खोमाफोरावबो फोननांगौ, नङाब्ला माने मोखांखौल' गुफुर इदि नुबा हामा नुयो। ओंखायनो सिगांनि जेसेबांखिनि लुक ना बेखौ माने क्लियार नुनो थाखाय गासैयावबो नेक ओमफ्राय बिखा इफोरदियाव फुननांगौ आरो खोमा बायदिसिनाफोरावबो मोजांनो एप्लाइ खालामनांगौ आरो बेबायदि। दा मोजांनो मिलायनानै लाबाय आङो। जाहांबाय नै मिलायजोब्बाय नै जाहांबाय। दा साफा नुलायबाय, नङाबा गोसोमसो आंबो एसेबां गोसोम नङा होनलाय आरो। ओमफ्राय दा नै लेकमि रस पाउडार आरो नैबेखौ आङो एप्लाइ खालामगोन। नैबे लेकमि कम्पानिनि नैबे मा होनोथाय बेखौ मिथिया, नैबे पाउडार फुनग्राजों आङो फुनगोन आरो बेखौ। नैबेबायदि मोजांनो एप्लाइ खालामनांगौ। जेरावबो फुननांगौ। जाबाय, दा नै रेडि जाबाय। ओमफ्राय दा नेक्स्टआव आं काजल लागायनोसै। काजल माने आइब्रु बानायनोसै आङो। आइब्रुआबो बहुदि सस्ता, दखानफोरावहा बिदिनो 10 रांनि 5 रांफोरनि मोनलाबायोना, बेफोरखौनो इउज खालामनो हायो। नैबेबायदि मास्कारा माबाजों आं खालामबाय, आरामनो मिलायबाय। बहुदि इजिनो माने बेबायदि नोंथांमोना सानफ्रोमबो इउज खालामबाय थानाय प्रडाक्टजों बेबायदि सिम्पोल खालामनानै थांनो हायो। ओमफ्राय आइ शेडआव आं एसे लगायबाय। आइ शेडआव लागायबा माने एसे बहुद सिम्पोलनो मोजां नुयो आरो बेनिखायनो आं आइ शेडआव लागायदों आरो। जाहांबाय। नेक्स्ट लागोन दा काजल, लेकमि कम्पानिनि काजल।
नेक्स्ट लागायगोन नै आइलाइनार पेन आइलाइनार इउज खालामो आङो जाबाय ओमफ्राय दा नेक्स्टआव आङो मा लागायगोन लिपस्टिक ओमफ्राय ना लिपस्टिक होनबाथाय नैबायदि गुस्थि जिं जिङाव जेसेबांखिनि नोंनि गुस्थि रोबै दङ बेयावहा मोजाङैनो दिमिनना लाजोबनांगौ होमब्लाना बिराद माने मोजां नुयो आरो सिम्पोलनो आंबो सिगां रोङामोन दासो रोंबाय एसे बाहेरायाव थानानैसो होनलाय आरो ओमफ्राय दा आङो एसे खावलायावहा हाइलाइट होनोसै आरो मा होनना बुङो एसे श' हाइलाइट आरो कालार हाइलाइट एसे होना होबाय आङो ओमफ्रायो दा केमेराया मोदानदों एसे खाफालावबो एसे होदों आङो हाइलाइटखौ जाहाथे एसे मोदानो जाबाय दा नै जाहांबाय ओमफ्रायो गन्थङावबो आं हाइलाइट एसे होदों जाहाथे खान्दिदि गन्थंखौ एसे मोजां नुयो बेबायदि सोरनाबा गन्थं खान्दिदिफोरावहा नैबायदि हाइलाइट होबा एसे माने श' नुयो मोजां नुखाङो माने एसे गन्थंखौ गोफार नुयो आरो नै जाबाय दा ओमफ्रायो नेक्स्टआव दा आङो सिन्दुर फुनगोन नै लोगोफोर मोनसे खोथा नोंथांमोना जुदि ड्राइ सिन्दुरखौ मोजाङैनो पारफेक्ट लागायनो हायाबा नैबायदि खोमा एरग्रा बार्डजों बेबायदि मोजांनो लागायनो हायो आरो नायलाय आङो दा बहुतै पारफेक्टनो लागायगोन नांलालाया आरो मोजां जायो बिराद मोजाङै फुननो हायो आरो नैबायदि खोमा एरग्रा बार्डजों नै बिराद पारफेक्टयै जाबाय ओमफ्राय दा नेक्स्टआव आङो फोथा फोननि ओमफ्राय दा बहुत मेकआप खालामनाया आंनिया रेडि जाजोब्बाय स' ओमफ्राय दा आङो खानायखौ एसे स्टाइल खालामनोसै खेराखौ बख'नानै गुबुन खेरा गाननोसै आङो बिहामजोफोरनि खेरा होनलाय आरो नैबेलाय सिम्पोलनो बेबायदि बिहामजोफोरखौ गावदांदां खेरा गानबा बिराद मोजां नुयोना स' लोगोफोर नै आंनि देलायनाया रेडि जाजोब्बाय माबोरै नुखो नोंथांमोना आंनि मेकआप खालामनायखौ जुदि मोजां नुदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय बहुतै बेबायदि नोंथांमोननियावहा जेसेबांखिनि न'आवनो प्रडाक्ट दङ सानफ्रोमबो इउज खालामबाय थानाय प्रडाक्ट बेजोंनो बेबायदि सिम्पोल नर्मेलि मेकआप खालामनानै नोंथांमोना सोरनिबा हाबा हुखाफोराव आरो हाथाय बाजारफ्राव थांनो हायो बेबायदि ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि भिडिअखौ लाइक शेयार खालाम आरो बेजों लोगोसे कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव स' थेंक इउ स' माच आरो गोदान भिडिअ लोगो मोनलायसिगोन बाय बाय